हेलौ लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दंजोबो एग्रिकालसाराव जायफोरा एप्लाइ खालामनो होननानै दङमोन नोंथांमोना जुदि दाबोनो खालामाखैब्ला थाबैनो खालामना लादो लास्ट डेटआ बारा गोबाव गैथारला बिनि लास्ट डेटआ 12 एप्रिलसिम लोगोफोर नोंथांमोना जेब्ला नैबे पेजाव फैगोन अफिसियेल पेजाव अब्ला नोंथांमोना नैबेबायदि मोनगोन बिनिफ्राय नोंथांमोना नैबेवहाय नायदो बिनि एप्लाइनि प्रसेसआ बेवहायनो जाजोबो नैबे एप्लाइ नावआव नोंथांमोना खालामनो हागोन आरो जुदि एप्लाइ खालामोब्ला दाबोनो सोरबाफोर जुदि एप्लाइ खालामनो होननानै खालामाखैमोनब्ला थाबैनो खालामना लादो लास्ट डेटआ 12 एप्रिलसिमल' लोगोफोर नोंथांमोना नैबेवहाय नुनो मोनदों 12 एप्रिलसिमल' बिनिखायनो नोंथांमोना नैबे भिडिअ खालामबाय जाहाथे सोरबाफोर बावना दङमोनब्ला एबा नोंथांमोना खालामनो होननानै दङमोनब्ला थाबैनो खालामदो लास्ट डेटआ गैथारला बेनो जाबाय 12 एप्रिलसिम नोंथांमोना एप्लाइखौ खालामनो हागोन एबा गाबोनसिम खालामनो हागोन बिनिखायनो नोंथांमोना जुदि दाबोनो खालामाखैबा खालामना लादो आरो लोगोसे बे जोबनाय लोगो लोगोनो भेटेनारिनियाबो एप्लाइ जानायनि चान्स दङ मानो होनोब्ला वेबसाइटआ एखेयानो बिनिखायनो जाहाथे माने सार्भार डाउन जाया बिनिखायनो बन्द खालामथ'दों जानो हागौ बेनिखायनो जुदि नोंथांमोना दाबोनो सोरबाफोर एप्लाइखौ खालामाखैबा खालामनो गोसो दङब्ला खालामबानो जाबाय आरो बे एप्लाइखौ खालामनोबा बेसेबां क्वालिफिकेसन आरो भेकेन्सि बेसेबां दङ नोंथांमोननो आं होदों सिगांनि भिडिअ नोंथांमोना चेक खालामबानो जाबाय गासैखौबो नोंथांमोना चेक खालामनानै नायनो हागोन आं होजोब्बाय डिसक्रिपसनावहाय थांनानै चेक खालामदो दा बेनोसै लोगोफोर आपडेटआ बेनोसै लोगोफोर रिमाइन्डार लाना फैदों जाहाथे सोरबाफोर बावना दङब्ला नोंथांमोना जाहाथे माने गोसोखाङो बेखौनो बे भिडिअ खालामबाय नोंथांमोना जुदि सोरबाफोर इन्टारेस्टेड दङब्ला एप्लाइखौ खालामदो एग्रिकालसाराव जुदि नोंथांमोना मावनो गोसो दङब्ला एप्लाइखौ खालामनो हागोन मिनिमाम क्लास 8 पास जानाय लोगो लोगोनो एप्लाइखौ खालामनो हागोन ग्रेड 4 आव आरो जुदि नोंथांमोना 12 पास आरो ग्रेजुवेटबा नोंथांमोना ग्रेड 3 लेभेलाव एप्लाइखौ खालामनो हागोन